पुलानो चिनी मीडिया जो तो फ्रेंड्स दंनो आनी बहक्ति खाखाम याफारो TTID से हापंगनि बहक्ति खाखाम याफारो दिनै जों अर कायसा चिनी मीडियन बिसिंति कायसा साग्लायमुं रिगमानि हिंके अमसे जों TTID से हापंगनि बहक्ति ताबुक जे जों जे ऑटोरियन नायतमन ना जतन साइमानो चिनी बुबाग्रानि नायकल फांबाय ते चिनी ऑनरेबल CM नि तिदिल मुंबाय जों जत लुकुरंनि थिनांनि बागै जों कायसे स्कीम स्नामका तिप्रा हाम आबो जतन साइमानो आबोनि बागै तिनि जे एप्लाइ खालायनाय रक बावनि जे लिस्ट आउट दोंखा आ लिस्ट आउट दोंमान बिसिंगो ताबुक नरक जे चिनी जे वेबसाइट रिजाक TTIDC नि जे वेबसाइट रिजाक आ जागो नरक जत डिटेल्स माननाय आ जागो जों सिजाक दङ जे 13th of this month जों लास्ट डेट पेमेंट खायनि जरान बिसिं नरक जानि जानि जे पेमेंट खायनि तमन खालाय बायदि जे ओ जे लिस्ट आउट दोंनाय रक नरक तुमुं जदि कोनो डाउट दंगो हिंगा हांके नरक जानि जानि एरिया नि चिनि जे सब जोनाल जे सब्जेक्टिव दंनाय बरक बाय थाङै नरक नाव डाउट क्लियर खायमान जे चिनि और लिस्ट आउट नरक चिनि जे TTID से हामन जे पेज नरक नायमानो आजागो जे सिविल स्कोर जे काहाम बन लिस्ट आउट क्लियर फाइजा आजा जे लिस्ट दंमोन बरक जत मानाय आबोनो कायथाय गोबां बर' ताब नाना मसुं संखांके ताबो नायनान बागै बाहाय लक्ष्य अमो जों फर्स्ट लॉट रिपाइखा ते नेक्स्ट लॉट इबागै जों वान सुकनाय आबो जों वान सुगैबो दंगो जे चिनि जे बेकारावनो जों बाहायके बरनो आजिमुं एबा इनकाम सोर्स दिनाय अम हायकेबो जों वान सुगै दंगो चिनि TTID से हापां बेलेगेनो चिनि यूथ संनो बागै ते बेकारावनो बागै काहाम वान सुगै दं बाक्सा बरफ एप्लाइ खायफानो मानिया बुमुं लिस्ट थाया माने बरफ खेतामनि बागै लिस्ट थाया नामन किसो बरफ स्ट्राइक आबो तो जे बैंक को थाङो जे बैंक नि जे सिविल स्कोर ब बैंक न हयते न बंग लिस्ट आउट दंफाय जेटा साबो केपेबल या साबो जे अर ओ जे लोन नि बाक्सा सिविल स्कोर हामे के बरक आ जागो लिस्ट आउट उंलिया गावन बागै खा खलायो अम क्लियर ना हिनै जे एप्लाइ खाया तंनाय रावबो जे बसकां वान सुकनाय जे बसकां जरो तेवैसे फाइगे जों हाना हिनाय अम हायकेबो चिनि TTID से हाबं वान सुगै दङ ते कैसे लटबो चिनि लुकुरंनो बागै जों तेबो वान सुगै दङ बंनो जों बसकांगो बंनि नाहार मुंनोबो जों फुलफिल खायनो बागै ताबु जे नाना लिस्ट पाउडर तो कुछ डाउन पे मा नांनाय ऑल जत डिटेल्स चिनि TTID से हाबं जे वेबसाइट दङ आरो नरक चेक खायदि आरो थांगै तुमुं जे डाउट दों हांगाय नरक चिनि जान जानि आमसाइनि जे सब्जेक्टिव दंमाने आरो थांगै नरक गोरोङै मान ताबु बरफ जे पेमेंट खायजानाय आबोन के जरा खाजादा दं हमसुनि बिसिङाव मा आबोन बागन साकलाय मुं दङ तिनि ओ फाइनेटियार तारनि बिसिङाव बर पेमेंट कंप्लीट मा खायनाय आबोन यागुल हांके जों बसकांगो जों दाखिनो बंनो जों ऑटो जों याफार जानाय बो थायो बो जागा थाङो या पेमेंट मा खायनाय बेंक बो थाङा नांनाय आप पूरा डिटेल्स जाक दङ बो बेंको माने बो पेमेंट खायनो नांनाय चिनि TTID से हाबं जे वेबसाइट दङ आरो किसानो क्लियर दि आरो थाङै चेक खालायदि तुमु जदि आरो जदि डाउट नगि तो हंगाय जानि जानि जे चिनि गानानि ऑफिस जे सब्जेक्टिव ऑफिस दङ JDO ऑफिस दङ आरो थाङै न गोरोङै मान खायसा फेसबुक आव नुखा जे वेबसाइट नि लिस्ट बैंक नि IFSC कोड चायानो रिजार्व आबो बहाय अच्छा अब जों चेक खालायकिया आजागो जे टाइप खालायनो बो मिस्टेक खालायकिया आजागो ट्रिपल R तंमानि आरो ट्रिपल R या आरो डबल R तंनाय अब हायनो हाय जों तेसा चिनि TTID नि जे पेज आजागो जों तेसा क्लियर खायरिका आजागो ट्रिपल R तंमानि जागो डबल R नाय अब क्लियर दि तुम जदि डाउट हांके हायनो हां तेसा रिक्वेस्ट खायफिनाय नरक तेसा चिनि जे वेबसाइट चेक खालायदि ओंनिया हांकाय चिनि सब्जेक्टिव ऑफिसर बे थाङै गोरोंदि नरक क्लियर नानबाय कुनो डाउट टां ऑनलाइन खाने हो के और जे नहानाय कुंटाल बजा अब अकाउंट में जाना नांनाय ना आं गापि जता इन को अकाउंट से ऑनलाइन माने ऑनलाइन तब रां ऑटोना ना बगे रां ऑनलाइन अकाउंट नंबर बजे जाना ना आं नंबर जाफन दो जे एप्लिकेंट ते बिनि जे बुंबाय मा खालायनाय ते रेजिस्ट्रेशन मा बिन बुंबाय नंनाय ngai tabu jodi kuno doubt nang thangke haina yang report khepinai chini subjective by krengdi hayake ba chini ar JDU officer gana to hangke boy krengdi doubt nang hangkai tobo kuno confuse tangdi ओतेरे डाउट कम नो पाक माने mo ching immediately no the 13 no tum jodi payment khaipe be hangkai ching dakti no oman di bisikano ching bagnani ching wan sugi tong je buskanga chini program tongo jemon chini महाराजा वीर विक्रम आचेमा साल दंगो
tei 23rd August tongo special program o जों amno bagno hine kaisa जों bokha jonga tongo जों immediately amo saklai mongri nai ere ro koita ro kalai khana gari abahai जों jini je tongmanga proti saklai mung tongmanga proti village committee जों kaisa ka rigana hin tongmani phiaba baksa village committee oma hai tonga je bongni civil score hamene bagi brok reject kha ngai buskang jorabo जों omono nayo de tebo chini lokoro je naine je nai tongnai je o je auto no nai tongnai borok bo buskang go जों wansuk tong bong bagi bo जों tebo si next lot जों borno opportunity rinane bagi kaisa village ro isu je kaham pa nang tongni কিন্তু বড় দুইজন আর বা তিনজন আর যে জমা রাখা কে আবার কে সিলেক্ট করা কম না বা যেহেতু কোটা টংমানি বা जों लिमिटेड कोटा जेमन जे ताबुक जे साकलाय माने अ कोटा नि बिसिदिन मारने गय जों आबन बगैना जों प्रति विलेज कमिटि जों कायसे कायसे खलाय जों बन रिनान बगै जों लिमिटेड खिजा नेक्स्ट टाइम जों तेबैसा जों बरंन बगै जे मायरन बगैबो जों देसे बरंन जों अपॉर्चुनिटी रिनान बगै जों वान्स गय दं लिस्ट को लोग baksa baksa borok ni kani dokela to कायनि आबो टाइपिंग मिस्टेक मन बगै आबो एंको काबनो जों करेक्ट लायने बगै जों अर्डर रखा खरब बोसोर दं टोटाल लिस्ट of ताबुक जे चिनि वेबसाइट अलमोस्ट जों जे सिविल स्कोर क्लियर नाय रंनि जों अलमोस्ट लिस्ट आरो जों अबरिका लिस्ट आउट खारिका आरो न चेक खालायमान आजा आलु करम ताबु कक नाम खातानाय बाक्सा माया खाखरि तंनाय रस दङ गोबां चिनि माया जमा दं आमा हाय तंनाय दङ ना खाखय थेकरि जों चिनि बुबाग्रा चिनि अनारेबल सीएम चिनि जतो लुकुन बागे वान्सुको सामुं ताङि दङ ताइ केबोनि हामिने बागे जतो कामने बागे सामुं ताङि दङ बिस्कां जराव चिनि बुबाग्रा चिनि बागे तेबो कतल चिनि बागे जे मान थाइ दङ तोनान बागे बो साइ तुगि दङ चिनि बुबाग्रानि बिसितै टिडि एडिसे हाबोनि बिसितै जों जतो लुकुरङ जों नायकुलि दङ तै जों जे फान लिमिटेड फान बिसिं पानो चिनि बुबाग्रा बेलायकेन वान्सुगि दङ जे चिनि लुकुरङ जों बाहायके बंनि इनकाम सोर्स इमान तै बाहायके चिनि लुकुरङ चिनि मान थाइ सकन जों फिरगि दिमान तै चिनि मेन मुद्दा तो चिनि बुबाग्रा चिनि बागे फाइट न खाइ दङ जायने खलाय आउन बागे जों जतो लुकुरङ कोइने जों जतो खाकराक मा तंनाय थानचा मा तंनाय चिनि बुबाग्रा बिसिं तै टिडिरसे हाबोनि बिसिं तै जों जेनारनो सुबाय दंमानि अमाके जों बसकांगो जों नरनो तै बामाके चुबा मानन बागे जों जरा माननाय हामबाय